गोथार बाथौ सान जों 2025 मायथाइयाव मोनसे रुफाथि मायथाइ फोरबो खुंनो लादों। बेहाय कालारा जागोन 27 आरो 28 जानुवारि समबार मंगलबार। बेवहाय माने जोंनि सिबिसार प्राइमारिनि सिङाव थानाय मोन 17 गामिनि जों जेसेबां दिनै गागि आरो माइनाव लाइमोनस्रि दं बेफोरखौ जोङो खौसेयै जुथुमनानै बेयाव धोरोमनि गोबां सोमोन्दै जोंनि धोरोमखौ बोरैहाय लाखिलांनांगौ, बोरैहाय जों सोलिलांनांगौ, बे मुगाजों गोरोबनानै जोङो जोंनि इयुन जोलैनि लाइमोनस्रिखौ जों बोरै लाखिनांगौ, बोरै फोरोंलांनांगौ बेखौ धोरोमजों लोब्बा लाखिनानै बायदि बोसोन होनाय जागोन। आरो लोगोसे सोरनि गामियाव माबायदि दिनै बाथौ सिबियारिया गोख्रोङै सोलिनानै दङ बा गोख्रोङै सिबिनानै दङ बेखौबो जोङो बादायारि हानजा हिसाबै खावलायदों। माने बादायलांनो थाखाय मोजाङै सोर साबसिनै गोख्रोंसिनै जेनेबा धोरोमखौ जेनेबा लाखिलांनो हादों बिनि सायाव जोङो बादायनाय लानाय जागोन। ओमफ्राय लोगोसे जोंनि बे खुंनायाव बयबो सुबुङानो जेनेबा गावनि धोरोम गथ'फोरखौ मोसानाय फोरोंनाय आरो ख्रिस्टि आफादखौ लाफानानै लोगोसे जोङो माखासे गेलेनाय बा बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय, माखासे गोसोखांथि जेनेबा धोरोमजों लोब्बा लानानै सोर जेसेबां रोंगौथि दङ बेखौबो लिरनाय माखासे बिसिम्बि सुजुलाइसि बेखौबो बुथुमनो आखायाव लादों। लोगोसे जोङो माइनावनि आफादनि जानानै आं बेखिनिखौनो बुंनानै बड'लेण्ड रादाबनि एसेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गिबि गिबियावनो खुलुमनो थाबाय बड'लेण्ड रादाब बुथुमगिरि फंबायनिसिम। दा बेखौ जोङो सिबिसार गुदि गौथुमनि जानानै जों बेखौनो बुंनो नागिरबाय। दा खुंगा 12थि गोथार बाथौ सानजों लोगोसे 2025 मायथाइ जेरै 25 बोसोरनि उनाव दिनै जों मोनसे रुफाथि मायथाइ जों खुंनो बेवहाय लाहार फाहार खालामदों। बिनि अक्ट'आ जाहैबाय फैबाय थानाय जानुवारि दान 27 आरो 28 जानुवारि समबार आरो मंगलबार। दा साननैनि हाबाफारि लानानै जों बेवहाय जोंनि खैलाजुलि सिबिसार गुदि गौथुमनि सिङाव थानाय सिबिसार प्राइमारि आफादनि जिथु गोथार थानसालि, दा बेवहाय जोङो मोन 19ता गामिजों जोङो मोनसे खुंनो हाबाफारि लादों। बेवहाय जों खावलायदों जे जोंनि गामि ओनसोलनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गुदि गौथुमनि गामि आफाद लोगोसे बायदि धोरोमाव थानाय जोङो बिथांमोनखौबो खावलायगोन जे जोंनि बे हाबाफारियाव फैनानै जों बाहागो लाफैयो आरो जों बिथांमोनखौ खावलायगोन। आं बेखौनो दिनैनि बे बड'लेण्ड रादाबनि बे जिथु खौरां बुथुमगिरिसिम आं बेखौनो खावलायनाय जाबाय। जों बेजों लोगोसेनो जोङो सानदों धोरोमारि बिथिंजों लोगोसे जोंनि जिथु लाइमोन आरो लाइमोनस्रि बिथांमोननि गेजेराव माखासे जोङो दायित्व होनानै एबा बिबान होनानै सम बायदि जोङो बेवहाय माखासे खारनाय बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय बायदि बायदि गोबां, दा बेखौ लाफानानै जों एसे खावलायदों लाइमोन बिथांमोनखौबो जेन बै समाव फैनानै बाहागो लाफैयो, बेखौ जोङो खावलायदों।